जों नुदों आथिखालाव ससियेल मिडियायाव रंजालि बैसागु फोरबोखौ लानानै गुबुन गुबुन जायगायाव जों गुबुन गुबुन रोखोमै फालिनाय नुदों। नाथाय आं मोनसे बाथ्राखौ दिनै खावलायनो नागिरदों नोंथांमोननि गेजेरजों जे जों नुदों गोबां जायगायाव लामा दख'थायाव थांलाय फैलाय लामाखौ होबथानानै फैसा मागिनायखौ जों नुदों। जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों लुबैयो जोंनि आंगो माहारियारि फोरबो रंजालि बैसागु फोरबोखौ बेबायदि लामा दख'थायाव थांनाय मानसिफोरखौ आवथेनानै लाखिनानै फैसा मागिनायखौ जों मालाबाबो लुबैया। मानोना जोंनि रंजालि बैसागु फोरबोआ बेखौ जोंखौ फोरोङाखै। आरो जों नुदों गामि गफायाव गोबां गामि गफायाव बैसागोनि मुङाव लंपेन्ट गाननानै आरो हौवासाफ्रानो सारि सुरिदार गाननानै रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ जों नुदों। आं गुरै खावलायगोन बेबायदि जि गेना गोरोन्थिजों रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों बेखौ ज्राब गारनांगौ। मानोना रंजालि बैसागुखौ फालिनांगौआ बेखौ जों संरैखा खालामनांगौआ साफ्रोम बर'सानि बिबान। जों साफ्रोमबो बर'आनो बेखौ गाजा गोमजायै फालिनांगोन। आरो जोङो गाजा गोमजायै फालिब्लासो जोंनि जे आंगो माहारियारि फोरबो गुबुन हारिया बेखौ बजबनानै लागोन आरो जोंनि जौगा हारिमु जोंनि सोदोमस्रिया मुलुग दरबाराव गोसारलांगोन। बेनि थाखायनो गासैखौबो रंजानो खावलायदों, रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै फालिनो खावलायदों। नाथाय गेना गोरोन्थिजों फालिनायखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो जों लुबैया। बर'नि दोरोङारि दामजु लोगोसे हारिमुखौ मुलुग दरबाराव गिदिर खालामनो थाखाय दिनैनि बायदि रंजालि बैसागो समावहाय बेबायदि बादायनाय खुंनानै बोरैहाय गिदिर खालामनो थांखि लानो हागोन? आं बुंदों रंजालि बैसागु फोरबोआ मोनसे फोरबोल' नङा, बेयो बर' हारिनि जौगा सोदोमस्रि हारिमुजों लोब्बा दङ। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ जोङो जौस्रां महरावबो लाबोदों। बेनि थाखायनो लाबोदों जोङो रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो मोनसे रोखोमसे खालामनो थाखाय। आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि जे जौगा हारिमु खाम दामनाय, बैसागु मेथाइ खननाय, खुगा मेथाइ खननाय, सेरजाखौ बोरै हुयो, सिफुंखौ बोरै सुनाय जायो, बेफोर गासैखौबो जोङो रंजालि बैसागु फोरबो फालिनायनि गेजेरजों जों कम्पिटिसन लाबोनाय जायो। आरो बे कम्पिटिसन लाबोनायनि गुबै ओंथियानो जाहैबाय जोंनि जेनेरेसनखौ जोङो जोंनि जेफोर जोंनि ट्रेडिसनेल दामनायफोर दङ खाम, जथा, सिफुं बोरै दामनांगौ बेखौबो जों रंजालि बैसागुफोरनि गेजेरजोंनो जोंनि जेनेरेसनखौ फोरोंलांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादाव लानाय जादों। गिबियावनो आङो बर'नि माहारियारि आंगो फोरबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बयनोबो जासिहरबाय। आरो दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 13थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बिथांमोना गाजा गोमजायै खुंदों। बेवहाय बाहागो लानानै जों गोजोननाय मोनदों। आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा फोथायो जे रंजालि बैसागु फोरबो फालिथाया मोनसे फोरबो फालिथायल' नङा, बेयो बर' हारिनि जौगा सोदोमस्रिजों हारिमुजों लोब्बा जानानै दङ। आरो बैसागो फोरबोखौ जों गाजा गोमजायै फालिनायनि गेजेरजोंनो बर' माहारिनि जौगा सोदोमस्रिखौ बर' हारिखौ जों बुहुम बिखायाव जों मोनसे आबुं माहारि महरै गायसननो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादजों आखायाव लादों। ओंखायनो जोंनि जायफोर जोंनि जिल्ला आफादफोर दङ, दखरा आफादफोर दङ आरो जोंनि दालाइसा आफादफोर दङ, कलेज स्कुलफोराव दङ, जों गासिबो जोंनि बर'नि माहारियारि जे आंगो फोरबो रंजालि बैसागुखौ फालिनो थाखाय जों खावलायदों। आरो बे लेखायैनो जोङो रंजालि बैसागुखौ माहारियारि आंगो फोरबो हिसाबै जों फालिनाय जादों। जोंनि थांखिया बेनो, जों बैसागु फोरबोखौ जों नुदों बर'फ्रा गाजा गोमजायै फालियो, नाथाय गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन रोखोमै फालिनायखौ जों नुदों। ओंखायनो बेखौ मोनसे सिरियाव लाबोनो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा वर्कशप मावबादा जों लाहोनाय जादों। आरो बेनि गेजेरजों बैसागो मोसानाय माब्रै मोसायो, बैसागो मेथाइ माखौ होनो, बेखौ जोङो फैबाय थानाय जेनेरेसन जों फोरोंनो जों नागिरदों। आरो बेनि गेजेरजों जोंनि दखरा आफाद, जिल्ला आफाद आरो गुबुन गुबुन जोंनि आफादफोरा मावलांबाय थादों। आरो जों थांखि मोनसे लादों जे दुलाराय बर' फरायसा आफादा 1 बैसाग दाननिफ्राय लानानै 7 बैसाग दानसिम गासै जोंनि जे 80,000 जोंनि वार्कार्सफोर दङ, सोद्रोमाफोर दङ, रंजालि बैसागु फोरबोनि जायखिजाया हाबाफारियाव जों गोथां गामसा गाननानै आर'नाइ लानानै बैसागो फोरबोखौ जोङो गाजा गोमजायै फालिनो थाखाय जों आखायाव लादों।